খয়হাঙ্গর বিশিং খবজাক রতনপুর আমচারি জুমিয়া কলোনি ও খ্লাইজাখা বুগড়া সামুংনি ক্যাম্প हानि बोसोरकनि मोदाय भगवान बिरसा मुंडानि आजाइमा सालनो कितिङे 15 जून सालनि सिमि 30 जून जरा धरती आबाद जनभागीदारी अभियान चेंगजाखा और सावंबतांनि नाहार मुंखा कामी आमचेरि लुकुरकनि हामक्राइ तुमुनानि आबनो कितिङि नो तिनि खवाइहांगर फानि साकथार मुंबाय पदबिल ब्लक बिसिङ खबजाक रतनपुर एडिसि विलेज आमचाय धरती आबाद जनभागीदारी अभियानि पांडा ख्लाइजागो अपांडानि बिसिङति लुकुरक इनकाम सार्टिफिकेट पीआरटीसी आधार कार्ड मैरिज सार्टिफिकेट एसटी सार्टिफिकेट नो कारिबो कुबनि नांगमानि डकुमेंट रक ख्लाइखेनो सनामै माननाय आबनो गारिबो पदबिल सीडीएस प्रोजेक्ट नि साकथार मुंबाय अगनां बुमारकनो काहामचा मुंनि मानिबो बागजाखा ते पदबिल आईएस नि साकथार मुंबाय गोबांमा रोंनकनो मिटे मिलनि चामुंते सैनिटाइजार या फारजाखा पांडाव नारुवाय इंगै मानजाखा पदबिल ब्लक नि आचुकफां प्रशांत देबरमाते आचुकफां याकजुस रोजि देबरमानो खबै पदबिल आमचाय नाइकलफां अमित कुमार जमातिया आकर्षक हामबाय दिनै रतनपुर एडिसि विलेजनि जुनिया कलोनी एसबी स्कूल मातो सालसानि शिबिर पारपास लेखाय 150 बছর बिरसा मुंडा भगवान बिरसा मुंडा 150 বছর आचाइमानि आबुनरक सौयाकुवे जे दासगुआ सारा भारतवर्ष विभिन्न स्टेट दासगुआनि जे सामंचलै थांगो आबुनो कायसा अंग हिसाबै दिनै जों धरती आबा जन भागीदारी अभियान होने जों दिनै जुनिया स्कूलों फोरों फोरों जागानि चिनि जरा सिविल ट्राइब जरा एसटी सार्टिफिकेट खालायजायाखै सिटिजेनशिप खालायजा गैया आधार कार्ड खालायजा गैया आधार कार्ड आपडेट खालायजा गैया अमहाय गोबांमा बर' रत्न जों दिनै सिभिल नि बिथिंखै साब्रैनानै थांदङ आबनि बागै चिनि जत लाइन डिपार्टमेंट हेल्थ थेके एडुकेशन थेके ब्लक थेके एसडीएम थेके जत लाइन डिपार्टमेंट तिनि अरब फाइ सफाइजाक विशेष खालायै सारिबद्धभावे 2टा जायगायाव 20टा स्टल खालायजाक आपनि सं निश्चय खोना ओमफ्राय तिनि प्रग्राम फाइ मानजाखा चिनि पद्मबिल आर्ट डेभेलपनि भाइस चेयरमैन बरंगनां सुरजित देबबर्मा रतनपुर एडिसि विलेजनि मनिटरिंग कमिटिनि चेयरमैन बरंगनां प्रणब देबबर्मा सह जगह ब्लक स्टाफ रक अधिकारी एडुकेशन विभिन्न दफ्तर आदम मानजागो चिनि नाहार मुंमनो जे बिरसा मुंडानि 150तम बार्थडे आबनो फैयाखै जे दासगुआ जे धरती आबा जन भागीदारी अभियान अब शुद्ध तिनि नकैलाया थांनाय 15 तारिखनिसिम जूननि 30 तारिख जरा विभिन्न कर्मसूची नाहारे आकोय अबनो खायजाखोनो ते आबो हाइकेनो तिनि सिङाव जागावो ताबो प्रोग्राम खायजानो आबो अंगाखाय चिनि पद्मबिल आईएस नि तरफ थेके रोंबेदेकनि डिपार्टमेन्टआव फोरों फोरों स्कूल समामतो काचामाटी एसबी स्कूल तारपरे एडिसि आईएस नि तरफ थेके फारेकपुर एडिसि आईएस नि तरफ थेके जे चिनि किछुटा जेबी स्कूल किछुटा एसबी स्कूल अबरकनो क्लीन मिडिल क्लीन नारकनानि बागै आबो मिड डे मिल चालु दङ जागाव याद रक सुनानि साबान तारपरे के निया जागाव हैंड वाश থেকে শুরু করে বিভিন্ন রকম পরিষ্কার পরিচ্ছন্ন নারকনাनि बागै आईएस नि तरफ থেকে अबकिसा बर' डिस्ट्रिब्यूट लाइका ओमफ्राय तेबो जागाव जे काबार खालायनायाथ' आ जागाव जों काबार खालायनायनि सेस्था खालायनाय जेन जत स्कुलावनो जोंनि हैंड वाश থেকে साबान থেকে বিভিন্ন রকম ন্যাচারাল যে নাंगमानि अबको सबायनाय তিনি কয়েকটা স্কুলে ডিস্ট্রিবিউট করে ব্যুরো রিপোর্ট খুমপই।